सेप्टेम्बर मासाव जोंनि बिसायख'थिया जागोन ओरैनो थांनाय बारनि जितु बिसायख'थि बे जिहेतु डिसेम्बर मासाव जादोंमोन बे हिसाबै डिसेम्बराव जाहैनांगौमोन किन्तु बिथिं जोंहा एसेम्बलि बिसायख'थिया एप्रिलावनो जागोन दा एप्रिल आरो डिसेम्बरनि गेजेराव गेप्सआ खोब खम आरो बेबायदि गेप्स खमब्ला मोननै बिसायख'थि सालायनाया दिगदार जायो बेनिखायनो मानबिय गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा काउन्सिलनि जितु बिसायख'थि बेखौ दावखोनानै एडभान्स खालामनानै सेप्टेम्बर खालामनायनि मोनसे थांखि लानाय फोसावदों आरो जों बिथांनि बे फोसावनायखौ बरायदों जिहेतु गणतन्त्र बिसायख'थियाबो मोनसे एंगारहायै मोनसे खामानि हाबाफारि आरो बिनि गेजेरजोंसो जोंहा गोदान सरकार दानाय हारिनाय सफैगोन बेनिखायनो जों गाज्रि मोनाखै जिहेतु इउपिपिएलआ जिखुनु मुहुर्तआवनो बिसायख'थि गेलेनो थाखाय थाम थिम जानानै दंखायो जों साग्रिद जानानै दंखायो बेखायनो जों उसुबिदा मोनाखै हायोबा आरो एडभान्स खालामबावनो हायो नामा बेखौसो जों लुगैदों जोंहा मोनसे पलिटिकेल पार्टिनि खामानियानो जाबाय बिसायख'थि गेलेनाय आरो बिसायख'थि गेलेनानै देरहानायनि सरकार दानायनि बे थांखियानो जाबाय राजखान्थि हान्जानि मोनसे थांखि बेनिखायनो जों बे जिखुनु समाव बिसायख'थिजों मोगा मोगि जानो रेडि जाना दं दानि जिखिनि हाबाफारि जिखिनि बारहावा बेखौ नायनानै जों थांनाय बाराव जोंहा आसलथे बिसायख'थिनि समहालागै जोंनि पार्टियानो मोजां स्टेबल नङामोन सिस्टेमेटिक स्ट्राक्चारफ्राबो गैजोबामोन किन्तु एबारथ' जों बोसोरब्रै सरकार सालायनानै जिखिनि रोंगौथि मोनबाय जिखिनि एक्सपिरियेन्स मोनबाय जोंनि पार्टियाबो मोनसे सिस्टेमेटिक स्ट्राक्चाराव फैजोब्बाय थांनाय 4 बोसोरजों रायजो राजाफोरखौ सेवा खालामबाय रायजो राजाखौ गोजोनथावना बायदि खामानि मावबाय बेनिखायनो जोंहा फोथायनाय दं जे जोंहा मोनसे मोनदांबाय रायजो राजाफोरनो थांनाय बोसोर डिलिंस खालामनानै जों एबार अन्तत' सरकार दानो हानाय सोद्रोमा जों बुथुमनो हागोन